खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजिब बसुमतारी थारैनो बिपिएफनि एबा बिपिएफ लाइमोन गांखंनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मनि न'आव अन्थाइ खुबैनाया मोनसे प्लेन पलिसि दंखायोमोन नामा? नंगौ बे समाव मोनसे सोंथि सिखांदों। बिपिएफनि दैदेनगिरि थामहिनबा बिपिएफ लाइमोन गांखंनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मनि न'खराव अन्थाइ खुबैनानै प्रहलाद ब्रह्मनि न'नि ग्लासफोरखौ सिमफायदों आरो बेखौ लानानै दिनै राजखान्थियाव गोबां चर्चा आरो दान्थे बिदान्थे खालामनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे समाव बिपिएफनि गोबां फेसबुक पेजआवहा नुनो मोनदों दि इउपिपिएलनि माखासे सोद्रोमाफोरा बे दुथां खामानिखौ मावदों होनना बिथांमोना अजद दैखांदों। नाथाय बेखौ लानानैनो देबोरगाव ब्लकनि गाहाय नेहाथारि इउपिपिएल ब्लकनि गाहाय नेहाथारि अशोक गयारी बिथाङा गोख्रों फिनजाथाय होदों। थारैनो बे समाव गिदिर सोंथि प्रहलाद ब्रह्मनि न'आव अन्थाइ खुबैनाया प्रहलाद ब्रह्मनिनो मोनसे प्लेन पलिसि नामा? बेयो मोनसे गिदिर सोंथि आरो बे सोंथिखौ खालामदों आरो बे बाथ्राखौ बुंदों देबोरगाव ब्लकनि गाहाय नेहाथारि अशोक गयारी बिथाङा। प्रहलाद ब्रह्मनि न'आव जा जाथाय जादों बे जाथायखौ प्रहलाद ब्रह्मआनो गावनो प्लेन पलिसि खालामदों। मानो होनबा इउपिपिएलखौ दुरनाम खालामनो थाखाय एबा मुं सुनो थाखाय बेखिनि खामानिखौ बिथांमोनानो गावसोरनो मावना लादों होननानै बे समाव फिन जाथायजों लोगोसे गोख्रों बाथ्रा बुंनायखौ बे समाव अशोक गयारीनि बुंनाय बाथ्राखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' घन्टा दंसै आरो बिनि सिगांनो क'क्राझार नोगोरनि साखाथियाव थानाय देबोरगाव ब्लकनि थामहिनबा बिपिएफनि लाइमोन गांखंनि आफादगिरि प्रहलाद ब्रह्मनि न'आव अन्थाइ खुबैनाय जाथाय आरो ग्लासफोरखौ गोबां सिमफायनाय बे समाव भाइरेल जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे खामानिखौ बे दुथां खामानिखौ बिपिएफनि प्रहलाद ब्रह्म एबा प्रहलाद ब्रह्मनि बेबायदि न'खराव बेबायदि जाथाय खालामनायखौ इउपिपिएलनि सोद्रोमाफोरा खालामदों होननानै फेसबुकआव गोबां बाथ्रा एबा भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों आरो बेखौ लानानै गोख्रों फिन जाथाय होदों देबोरगाव ब्लकनि गाहाय नेहाथारि अशोक गयारी बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। प्रहलाद ब्रह्मनि न'खराव जादों बे जाथाया प्रहलाद ब्रह्मनि एबा प्रहलाद ब्रह्म बिथांमोननिनो मोनसे प्लेन पलिसि खालामखानाय। गावसोरनो गाव बे खामानिखौ मावना लादों जेराव इउपिपिएलखौ मुं सुनो थाखाय बिसायख'थिखौ ब्लेम खालामनो थाखाय एबा फैबाय थानाय बिसायख'थिखौ दुंहाव थासारि खालामनो थाखाय बेबायदि थासारिखौ प्रहलाद ब्रह्ममोननि दैदेननायानो खालामनानै इउपिपिएलखौ मुं सुदों होनना बे समाव अजद दैखांदों अशोक गयारी बिथाङा। खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों बाथ्राजों फिनजाथाय होदों प्रहलाद ब्रह्मनि जाथाय बे जाथायाव इउपिपिएलआ जेबो सोमोन्दो गैया आरो बे जाथायखौ गावसोरनो गाव प्लेन पलिसि खालामनानै बानायदों होननानै बे समाव अशोक गयारी बिथाङा गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। दानिया फैदों प्रहलाद ब्रह्म बिपिएफनि प्रहलाद ब्रह्मनि न'खराव अन्थाइ खुबैना ग्लास सिमफायनाय एबा दुथां आखु खालामनाय बाथ्रानि सायाव माबायदि गोख्रों फिनजाथाय होदों अशोक गयारी बिथाङा बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। बिथाङा दिनै गावखौ बिपिएफआव मोनसे नाम खालायफिननो थाखाय गावखौ सासे नेता खालायफिननो थाखाय बिथाङा मोनसे खामानिखौ सिं मावबाय थादों। ओंखायनो आं सानो बियो डाइरेक्टयै जों बुङो जे बे प्रहलाद बिथांनिनो बे पलिसि होननानै जों सानो। बे कनभेनर टिमनिफ्राय जों नोंथांमोनखौ मोनसे रिप्लाइ होफिननो नागिरदों। थांनाय मोनायाव जिहेतु प्रहलाद ब्रह्म बिथाङा गावनाव जि मोनसे घटना जादोंनो बे घटनाखौ लानानै इउपिपिएल दोलोखौ इउपिपिएल हान्जाखौ अर्थात एनडिए जि पार्टिखौ बिथांमोना सोंखारिनायखौ जों नुनो मोनदों आरो बिथांमोना थोंजोङै जोंखौनो बुंदों जे इउपिपिएलआनो खालायदों बा एनडिएनि व्यक्तिफ्रानो बेखौ खालायदों बे दुर्घटनाखौ होननानै बिथांमोना अन्थाइ खुबैदों, बेबायदिनो थिं गब्लंदों, खोरखि बायदों होननानै बुंदों। दा बे बाथ्राखौ लानानै जों दिनै नोंथांमोननि सायाव क्लियारिफिकेसन होनो सानदों। मानोना इउपिपिएल दोलोआ अर्थात एनडिएआ मालाबाबो बेबायदि जोङो गाज्रि मोनसे बेबायदि हाबाफोरखौ जों मावा आरो बेखौ मोजाङै मिथिनाया मोजां। मानोना प्रहलाद ब्रह्म बिथाङा गोबां बेबायदि देग्लाय नुनायाव बिथाङा मिथिं दावथिं खालायनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव हाग्रामा सारनिफ्राय बिथाङा एडभान्टेजखौ मोनाखैमोन। दा बिथाङा बे एडभान्टेजखौ मोननो थाखाय बिथाङा मैया गावखौ हयथ' बिथांमोननि पलिसि बियो आरो बिथांमोननि प्रि प्लान पलिसि बियो, बिथांमोना बेखौ लानानै गावसिनि व्यक्तिफ्रानो बिथांमोना अन्थाइ खुबैनानै थिं खुबैनानै सिगिजुग खालायनानै आरो बे ब्लेमखौ जोंनि इउपिपिएल दोलोआ हान्जाया खालायदों होननानै जोंनि एनडिएनि हान्जाखौ खालायदों होननानै बिथांमोना सोंखारिदों। दा बे सोंखारिनायनिफ्राय बिथांनि बाथ्रानिफ्राय जि रावफोरा ओंखारदों बेयो जुक्तिहीन ओंथि गैयै बाथ्रा होननानै जों सानो। मानोना इउपिपिएल दोलोआ जेब्लायबो शान्ति प्रिय मोनसे पार्टि,
जों जेब्लायबो जों शान्तिखौ लुबैयो आरो जोङो जेब्लायबो बे क'क्राझार ओनसोलाव जोङो जेब्लायबो पिसखौ जों लुबैयो। नोंथांमोना नुदों देग्लाय बे इलेक्सनाव गोबां शान्ति परिबेस जादों। जोंनि गेजेराव बुलाय सुलाय जायाखै, जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जायाखै, जोंनि गेजेराव दाङाबाजि जानायखौ नोंथांमोना नुनो मोनाखै। नोंथांमोना गोबां जायगाफ्राव थांदों, शान्ति प्रिययै मिथिं बाथां जानायखौ नुदों। मालाबाबो नोंथांमोना जोंनि मानसिफोरा आक्रमण खालायदों नोंथांमोना मालाबाबो खोन्थानो हाया। गतिके मैयानि जि घटनाखौ बिथाङा हरनि 10टायाव गावनि न'आव फैनानै आक्रमण खालायदों होननानै जि बाथ्राखौ बुंदों, बे बाथ्रायाथ' एकदम जुक्तिहीन। आरो जुदि प्रुफ दङब्ला बिथाङा जोंनो खोन्थादों। आरो बिथाङा जुदि खोन्थादों जे फुटेज दङब्ला खोन्था, भिडिअ फुटेज दङब्ला। मानोना बिथाङा थोंजोङै इउपिपिएलखौ सोंखारिनानै बेबायदि बाथ्रा बुंबाय थानाय नङा। आरो मोनसे पेजआबो बुंदों जोंनि मानगोनां प्रमद बर' सारखौ गाज्रि गाज्रि रावजों बाहायदों बिथांमोना। मानोना गसाइगावनि जिथु बे प्रहलाद ब्रह्मनि घटनाखौ लानानै बिथांमोना जोंनि प्रमद बर' सारखौ गाज्रि राव बाहायदों। बिथांमोना जुक्तिहीन बाथ्राखौ मोजां मिथिया गारा हसिया गारा। आरो बिथांमोना बुंदों जे इउपिपिएलआ गुन्दा फिदों, बे गुन्दा फिनायफोरखौ माने आक्रमण खालायदों होननानै बेबायदि बाथ्राखौ बुंदों। खिन्थु बे बाथ्रा बुंनायनि खुनु बिथांमोना जुक्तिहीन गैया। जि बाथ्राखौ बिथांमोना मोजाङै मिथिया। प्रहलाद बिथाङा दं होनना बुंदों, बिथाङा न'आवनो गैयामोन, नुवाखैनो। बे नुवागारा बिथाङा बोरै बुंखो जे इउपिपिएलआ बे बुस्थुखौ आक्रमण खालायदों होननानै। दा ओंखायनो रायजोफोर दिनै बिपिएफआ जेननाया खाथां। आरो बेखौ नुनानैनो बिथांमोना मा खालायगोन मा खालाया बिथांमोना प्लान पलिसि खालायनानै थांनाय मोनायाव प्रहलाद ब्रह्मआ गावखौ क्रेडिट मोननो थाखाय, प्रहलादआ गावखौ गोजौआव मोनसे मर्यादा मोननो थाखाय हाग्रामा सारनि खाथियाव माने गावखौ राइट हेन्ड माने गावखौ एकदम बिथांजों माने एकदम क्ल'ज हिसाबै दिन्थिनो थाखाय बिथाङा बे प्लान पलिसिखौ खालायदों होननानै जों सानो। आरो बियो खुनु पयदे जोंनि दोलोनिफ्राय बेबायदि जों मावाखै आरो मावनायबो नङा आरो जिबनावबो जों मावनाय नङा। मानोना जों जेब्लायबो बिटिसिखौ थांनाय बिटिआर एकर्डनि सुक्तिनि दिननिफ्रायनो जोंनि बिटिआर ओनसोल क'क्राझार ओनसोलखौ जोङो शान्ति प्रिय भाबै जोङो सामलायबोबाय थादों। जोंनि दिनै प्रमद बर'नि दैदेननाय जि सरकार, बे सरकारा रावजोंबो दाङाबाजि खालायाजासे शान्ति प्रिययै दिनै क'क्राझाराव जोङो सान हर जोङो खामानि मावनो हादों। जोङो थांलाय फैलाय खालामनो हादों। मोनसे समाव जों बेबायदि थांनो हायामोन। आरो बिथांमोना थांनाय समफ्रावबो गोबां बेबायदि घटनाफोरखौ खालायबोदों थांनाय इलेक्सनफ्राव। नाथाय ब्लेमा जोंखौ होयो। खिन्थु जोंनि आखल आखुफ्रा मालाबाबो बिदि नङा। जोंनि टिमा मालाबा बेफोरखौ साना। मानोना जोंनि पार्टिनिफ्राय जों जेब्लायबो मोजाङै सिन्था सरथा खालायो। ओंखायनो आं सानो जे दिनैनि दिनाव प्रहलाद बिथाङा जिहेथु माने बहुद माने गाहायाव थाबाय, बिथाङा दिनै गावखौ बिपिएफआव मोनसे नाम खालायफिननो थाखाय, गावखौ सासे नेता खालायफिननो थाखाय बिथाङा मोनसे खामानिखौ सिं मावबाय थादों। दा ओंखायनो आं सानो बियो डाइरेक्टयै जों बुङो जे बे प्रहलाद बिथांनिनो बे पलिसि होननानै जों सानो। प्रहलाद माने ब्रह्म बिथाङा अलरेडि पलिसि खालायना दोनखादों जे नोंथांमोना रेडि खालाय। बिनि उनाव बिथांमोना माने बे नैबे घटनाखौ बिथांमोना जोंनि इउपिपिएल दोलोखौ, जोंनि एनडिए दोलोखौ बिथांमोना ब्लेम खालायनायखौ माने ब्लेम खालायनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ, जानगारनांगौ। आरो बे बाथ्राखौ आं बेखौनो खावलायदों। फैगोन 7 तारिखआव जोंहा मा होनदों 1 नं क'क्राझार लकसभायाव मा होनदों 3rd फेजनि थाखाय जोंनाव माने एमपि इलेक्सन जानो थांगासिनो दङ। दा बे एमपि इलेक्सनाव जाहाथे गासिबो रायजो राजाया जाहाथे रावबो खस्थ' मोना जासे, बुलाय सुलाय जाया जासे, जाहाथे शान्ति प्रियै जाहाथे भट होनो हायो। आं बेखौसो बयखौबो खावलायदों। जाहाथे बयबो गावनि गोसोखौ लानानै, गावनि मोन्थायफोरखौ लानानै गाव जि केन्डिडेटखौ चयस खालायदों, पसन्द खालायदों, जाहाथे बिथांमोना शान्ति प्रिय भाबै जाहाथे भट होफैनो हायो। जों बेखौसो जोङो गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायदों। सोरनिबा बुंनाय, सोरनिबा ब्लेम खालायनायाव नोंथांमोना खोनासंनांगौ दरकार गैया। मानोना बिथांमोना अनेक एलिगेसना लाबोबाय थायो। माने जेब्ला माबायाव बाथ्रायाव थाङोब्ला मेन जाथायाव जेब्ला थांनानै जेब्ला मोजां एनालाइसिस खालामना नायबा थाङै थुङै बिथांमोनानो खालायफिननायखौ जों बहुद बार बेबायदि प्रुफ जानायखौ जों नुनो मोनदों। ओंखायनो नैबे प्रुफआबो जागोन निस्सय बिथांमोनानो। आरो खुनु थयथ' गैया गारा जोंनि इउपिपिएलखौ बिथांमोना बेबायदि आसि थुनानै डाइरेक्टयै बुंनायनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ। आरो रायजो राजाफोरखौ मिसआन्डारस्टेन्डिं खालामनो नाङा। रायजो राजाया बुजिखागौ दिनै जे रायजो राजाफ्रा दिनै शान्ति प्रिय भाबै दङ आरो बिथांमोना मोजाङैनो भट होगोन। गावबा गावनि जिखिनि भट बिथांमोना 7 तारिखआव थांनानै मोजाङै होगोन। आरो बेखौनो जोङो क्लियार होबाय। खुनु दिमत जानो नाङा, खुनु घटना जायाखै, खुनु बिदि दासिमबो बेबायदि आघात साघात जानाय नुवाखै। मानोना दिनैसिमबो नोंथांमोना नुदों गोबाव सम नोंथांमोना खामानि मावदों। दा इलेक्सननि नोंथांमोना प्रसार खालायगासिनो मिडियाफ्रा, नोंथांमोना गुबुन जायगायाव थांदों। नाथाय दिनैसिमबो खुनु इउपिपिएलआ सोरखौबा बुनाय, इउपिपिएलआ सोरखौबा आक्रमण खालायनाय नोंथांमोना मालाबाबो नुनो मोनाखै। मानोना नैबे मानि थाखाय जादों?
नै देग्लायसो रियेल गणतान्त्रिक मोनसे पर्याया फैदों मानोना मोनसे समाव 17 बोसोरनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथांनि दिनाव जि माने इलेक्शन जादोंमोन गोबां बुलाय सुलाय जायोमोन गोबां अफिस सावलायनाय जायोमोन गोबां जोंनि मानसिया थानो हाया जादोंमोन नाथाय दिनै बिपिएफनि मानसिया न'आवनो थानानै ओंखाम जागासिनो दं न'आवनो थानानै बिथांमोना प्रसार खालामनो हादों थांनानै मिटिं माटां खालामनो हादों खुनु डिस्टार्ब गैयाजासे बिथांमोना नैबे बोसोराव जिहेतु नैबे 2024 नि जे लकसभा बे लकसभायाव बिथांमोना बिराद मोजाङै केम्पेइन खालामनो हादों खुनु दावराव दावसि जायाखै खुनु बुलाय सुलाय जायाखै बे मिसआन्डारस्टेन्डिं आं बेखिनिखौनो क्लियारिफिकेसन होबाय